শান্তিভাৱে আমাৰ BTC জীয়াই থাকিব পাৰে সেইখিনি আমি বিচাৰো যে বড়োলেণ্ড নহ'লে আমি কেতিয়াও শান্তি নহয় আমাক বড়োলেণ্ড লাগিবই জংঘলত আকৌ একবাৰ ঘূৰি আহিব লগা হয় সেইবোৰ আমাৰ অসম গভৰ্ণমেণ্ট আৰু ইণ্ডিয়া গভৰ্ণমেণ্ট আৰু BTC গভৰ্ণমেণ্টৰ কাৰণে মানে হৈছে কিয়নো আমাক বড়োলেণ্ড দিয়া নাই। आसामाव मोनसे गोदान हाथियार हमग्रा आफाद जोनोम जानायखौ फोसावदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव आसामाव मोनसे गोदान हाथियार हमग्रा आफादनि जोनोम। गोदान हाथियार लाग्रा आफादनि मुङा इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड सुंदियै ULB। बिटिआरनि गुबुन सासे सागानगिरि थामहिनबा NDFBनि गायसनगिरि आफादगिरि DR नाब्ला आरो गुबुन NDFBनि सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय थाबै हगारनांगौ। जुदि हगाराब्ला फैगौ अक्ट'बर दानाव आसाम आरो बिटिआरआव बमा बेफ्रुहोगोन। ULBआ सासे ULB सोद्रोमा गावथारोब्ला सा 20 सरखारि सुबुंफोरखौ गावथारगोन। बिटिआरआव फैनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन आसामखौ माब्लाबाबो बोखावला। बे बाथ्राया बर' सुबुंफोरखौ जोबोर दुखु होदों। बिथांनि फोसावनायखौ ULBआ माब्लाबाबो गनायनो हाया। जेब्लासिम आलादा बड'लेण्ड हादरसा सोरजिजाया अब्लासिम ULBआ जिराया। बर' हारिया गावनि थाखानाय आसारखान्थि नेमखान्थिफोरखौ लानानै गोजोनै बिटिआरआव थानो लुबैयो। बड'लेण्ड नङाब्ला ULBआ माब्लाबाबो गोजोना। ULBआ जोनोम जानायनि गुबै जाहोनानो जाबाय भारत आरो आसाम सरकारा बड'लेण्ड होआखै। सरकारा बिटिआरखौ होफ्लानानै बर'फोरनि मेगनाव मोदै गहोदों। गासैबो हारि माहारिनि मददजों 62 नं बरमा बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय UPPL हान्जानि MLA भुपेन बर'आ आसाम सुरजय एवार्ड 2021 नि समाज रत्न बान्था मोननो हादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया MLA भुपेन बर'नो गोजोननाय हामलायथि बावहरदों।